थांनाय फाइनान्सियेल इयाराव सेंसन खालामनानै दोनदोंमोन आरो दिनै बेवहाय BLCनि गेस्ट हाउस 1 करोड़नि बेखौ जोङो गायसननो हादों। थांनाय बोसोरसे सिगाङाव आं बेवहाय फैदोंमोन आरो बे समाव BLCनि बिशप बिथां आरो दैदेनगिरि बिथांमोना फोरमायदोंमोन बे साहा ओनसोलाव मोनसे गेस्ट हाउसनि गोनांथि दङ आरो बेखौ लानानैनो दिनै फैनानै बे मोजां मोनसे समाव जोङो गायसनबाय आरो बे गेस्ट हाउसआ लुखांजानाय लोगो लोगोनो बेवहाय BLCल' नङा गुबुन गुबुन बे ओनसोलाव फैनाय आलासिफ्राबो जिरायनो हागोन आरो गुबुन गुबुन मोजां खामानिफोरखौ मावनो हागोन। BTR सरकारा जों गासैबो धोरोम गासैबो हारिखौ लानानै आवगायलांनायनि बाथ्रा सानदों आरो बिसेसकय जोंनि माहारिनि गोबां नांगौ फसंथानफोरखौ गायसननानै जोंनि माहारिनि गांनाय उखैनायफोरखौ सुफुंनानै जोंनि माहारिनि रायजो राजाफोरनि जेराव माने गोबाव समनिफ्राय जोंहा नांगौ बायदि माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ मोनाखै बेखौ गायसननानै हारिखौ गुबुन मोनसे थाखोआव लांनो थाखाय मोनसे थांखि लानानै खामानि मावनाय जादों आरो बे 4.5 बोसोराव जोङो दासिम बेबायदि गोबां खामानिफोरखौ मावफुंनो हाबाय जायनि फिथाइखौ इयुनाव रायजो राजाफ्रा मोनबाय थागोन।